खुलुमहा त्रिपुरी खरांनाय दावनाय माफा आरो ताहु भुग्रनो आं ननि लगियो तालकाटा जों दिनै सालायनाय जे करबुकनि टिएमपि आइदाले तिप्रा मथा पार्टीनि पार्टी सेक्रेटारि बिशाल देब बर्मा दिनै बाय सालथाम रोमै काबांमा पन्चायत थाङै माइरं बायरमानि जे जाया सुगिया नखंराव जाथाय लोंनानै असुबिदा आंतावनाय नखंरावबो बेसि जुगजाया फानो 10 केजि खलायै प्रत्येक नखङो जे गोरै नायैबो बागैरो माने बोनो तैयै जों दिनै गोसो सालायनाय जों नुइ मोनहा जे थांनाय सालावबो अमरपुरनि पाहारपुर दालाक मालबासा उत्तर चेलागां नर्थ एक्सरी बतैहाय जागाराव थांय बाकमानि जेमन जों आरो मियाबो नुजाक पोवांबारी उत्तर एक्सरी बतै जागाराव थांय बाकमानि जाति पार्टी हन्यागै चाकमा समाज मुस्लिम समाज सिथमरावबो थांय बायहा रियां देब बर्मा त्रिपुरा जमातिया हन्यागै काबांमा जागाना गोरै जे गोरै बा चौगिया नखंरावनोबो बाहायताव माने बतैहाय खलायनो तिनिबो करबुकनिनो साउथ करबुक पन्चायत सालका करबुक पन्चायत पश्चिम करबुक पन्चायत थांनाय तिनिबो बाहा तिनि 39 आइदियालाबा 39 जन फेमिलियो तिनि 10 केजि खलाय माइरं बायरहा पार्टी सेक्रेटारि बिशाल देब बर्मा लगियो दङ पार्टी प्रेसिडेंट हिरण्मय त्रिपुरा सिनियर लीडर भानु देब बर्मा सतेन रियां चाकुं त्रिपुरा सायखना रहा तिनि सालका करबुक पन्चायत माइरं बाकलायमानि परे सायखना रहा पार्टी प्रेसिडेंट हिरण्मय त्रिपुरा जे बबाग्रानि आइडियोलॉजीनि तयै बक पैलानि सिमेनो सामन खलाय दङ आरो सायखांबो हाय खलायनो खलाय थानाय जे मानसाक चौबासु बा सुबाय थानाय जे तांमैया तैमैया नखंरावनो जों ता आगे गसल खलाय ताबो नाय दं हनै सायखना रहा पार्टी प्रेसिडेंट बरंबाना हिरण्मय त्रिपुरा पहिला सिनि मिडियाना हामबाय दिनै कैसे जों करबुक सात डिविजन गई जों जे सिनि तिप्रासा गरीब दंनाय रक गरीब तो जतनो आइपनो ताई गरीबनि साइते गरीब दंमाने जों बरनो सिलेक्ट खायै जों 3टा पन्चायत बेनिफिशियरी लिस्ट जों बरनो माइरं दान खाय रफायखा 3टा पन्चायतनि 39 जना जों बेनिफिशियरी जों लिस्ट खाय रखा ताबुक जों बर्तमान दंमाने हिंके सालका करबुक और जों 13 जना सिनि जे बुरिसे बुरा जे याक माया रक लेंया निनि बिकलंग दंनाय रक बरनो जों जे गरीब नायै जों सिलेक्शन खायै जों सालका करबुक बेनिफिशियरी जों माइरं 10 केजि जों सालका करबुक रखा ताबुक बिनि परे हिंके जों दक्षिण करबुक थानाय बिनि परे के जों पश्चिम करबुक थानाय हिंके और फाइमानजाक फाइजाक सिनि सिनियर लीडर जत सिनि महाराजानि वारियर्स कैसे कैसे के बुंनो सालिया जों जत सिनि करबुक सात डिविजन सिनि जत सिनियर आदमरो बरनो आं जतन ताइबो जों हायके खायबात हने महाराजानि आइडियोलॉजी बाय जों काम खाय दङ आसना सागै आनि कोनो पायरखा बिनि आगुलो थांय सहा साउथ करबुक पन्चायत सिर थांय सय माने आगुलो जुबाहा सिरबो माइरं माइखा रहा पार्टीनि सेक्रेटारि बिशाल देब बर्मा सिर आरो थांय मानजाहा करबुकनि सीएलएफनि अङै जे एनजिओ रक बक बुसुबागो खनै बावनोबो करकति साय साहासिनि ताखु गफ्रा बरम गोनां बिशाल देब बर्मा बिनि लगे लगे सिर चुबा पाला हेलायनो पश्चिम करबुक पन्चायत थांयबो माइरं चुबाहा मग आरो रियां पाराबो थांय चुबाहा सिर पश्चिम करबुक पन्चायतबो 12 जननो रೈ रहा 12टा फेमिलि रৈ रहा 10 केजि खलायै आरो सायखना रहा दिनै ताखु गफ्रा बिशाल देब बर्मा जे मानिया रंनो बा जे थग्रोमाया रकनबो बासकांनि सालजों आरबो चुबानि जायथय दं बा चुबानाय हनिबो सायखना रहा दिनै हामबाय साउथ करबुक फाइजा सालका करबुक बाखा तबो जों साउथ करबुक नि पन्चायत जों अरनि लुकुरावनो माइरं थै रफायखा खानिगे जों साजाक दङ प्रतिति बिसिओ जों जन 12 जन खलाय रनानि जे किसा नखं सुगियारनो अबनि बागै आं केलायनो खाकसांखा तिनि और चेयरमैन चिनि राय देब बर्मा गे चिनि बरंगनां प्रेसिडेंट हिरण्मयबो फाइजाक गे चिनि अरनि सिनराय देब बर्मा ते चिनि लोकल लीडर गे सतेन जयरियां ते चाकतेमनि त्रिपुरा संगाको बानु देब बर्मा संखलाय जों फाइलायखा अरनि चिनि खुद बरंगनां जों बयं तंजाक बब कायसा एनजिओ न बब थानाय अनेक सुबासु खलायखा चिनि करबुनि तै आं बनो बनो बांकिसा हाइलाइट खालामो जोङो
বরংনি teibo borok onek support khlai tongo gori borok no chubawo ge mase arok no chubawo ge ang NGO ni bungsi kisa pok tongkha borokni khumbar bi borbuk siale group borok khub bago ang bono hambairnai ge tei sini korbungni sini tipramo thani ngei je naikuli tongnai leaders rokno bang sini torof theke jotono hambai tei bobagram hambai osum saina